दिनैहाय जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि मोनसे खोब गोजोनथावना बाथ्रा। दिनै जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि सिङाव थानाय जोंहा लाइमथि प्राइमारिनि सिङावहाय जोङो 208 गुबुन गुबुन जोंहा दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव दिनै जयनिं जाफैदों। दा बिथांमोनखौ जोङो मोनसे जयनिं हाबाफारि बिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ बरायनानै लाबाय। जों आसा खालामो जे फैबाय थानाय समाव निश्चय जोंनि UPPL दोलोआ स्ट्रंनिफ्राय स्ट्रं गोहो गोरानिफ्राय गोहो गोरासिन जानो थांगासिनो दङ आरो थांनाय समफ्राव जेरैबायदि जोङो UPPL दोलोखौ रायजो राजाया दिनै मदद होनानै जोंखौ बे पजिशनाव दिनै लाबोनो हादों आरो फैबाय थानाय समाव आरो जोंनि UPPL दोलोखौ निश्चय गोजौनिफ्राय गोजौसिनाव साबसिननिफ्राय हामसिन गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनाव जोङो मोननो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। दा जोंनि रायजो राजाफोरनि दिनैहाय जोंनि दलोआव जयनिं जाफैनायनि गुदियानो जागोन आथिखालाव जोंनि BTRनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर'नि गोबां आसनिफोरखौ नोजोर लाखिनानै रायजो राजाफ्रा दिनै जोंनि दोलोआव लोब लोब हाबफैदों आरो जोंनि UPPL दोलोनि सरकार जानाय लोगो लोगो गोजोना निश्चय गायसनजादों आरो गोजोन फैनायनि लोगो लोगोनो जोंनि ओनसोलाव गोबां जोंनि जौगानायनि जे खामानिफोर बे खामानिफ्रा दिनै मावफुंजागासिनो दङ। आं आसा खालामो आरो फैबाय थानाय समाव आरो साबसिनै जोंनि UPPL दोलोआ खामानि मावनो हाथों, इसोरा निश्चय जोंनो बोर होथों आं बेखौ मिजिं खालामो आरो जों बेखौनो लुबैदों जे जोंहा खाथियाव फैगासिनो दं जोंहा जोंनि लकसभा बिसायख'थि। बे लकसभा बिसायख'थिनि सिगां सिगां जोंनि दोलोआव गोबां बेबायदि जयनिं जानो थाखाय दिनै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंखौ खावलायगासिनो दङ आरो गाबोन समफोरनि गेजेराव 500सो आरोबाव गोदानै BPFनि गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोआव हाबफैगोन। जों थाबैनो बिथांमोनखौ जों बरायनानै लागोन। जों बेखायनो बुंबाय थादों जे लकसभा बिसायख'थिनि सिगाङाव जेसेबांनाखि जोंहा जयनिं जानो गोनां दङ दा बिथांमोनहा जाहाथे लोब लोब जयनिंखौ जानो हागोन। जोंनि दरजाया खुला, जों बिथांमोनखौ जोङो बरायनानै लागोन। खिन्थु लकसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जोंनि UPPLनि बिजाथि बा NDAनि बिजाथिया देरहासार जानानै जोंहा भारतआव मोनसे गोदान सरकार फैगासिनो दङ। बे गोदान सरकार जानायनि उनावहाय जोङो जायफ्रा गुबुन गुबुन दोलोआव दङमोन बिथांमोना जोंनाव जुदि हाबफैनो लुबैयोबा आङो दिनै बुंनो लुबैदों दा बिथांमोनखौ जोङो एडमिसननि थाखाय सासेयाव 5,000 जों लानो सिगांदों आरो बिनिखायनो दिनैनि नैबे गेवलां समावनो उदां समावनो दरजाया खुला थानाय समावनो बिथांमोना जाहाथे जोंनि दोलोआव हाबफैनो नाजायोबा जों बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों जों बरायगोन आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबजों जोंनि लकसभा बिसायख'थियानो जा जोंनि फैगौ BTC बिसायख'थियानो जा फैगौ जोंहा एसेम्ब्लि बिसायख'थियानो जा जों ज' जोंनि दोलोखौ जोंनि सरकारखौ आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलखौ साबसिननिफ्राय हामसिन लुखांनांगौनि थाखाय जोङो निश्चय जों ज' खामानि मावनांगोन आं बेखौ मिजिं खालामो।